नोंथांमोननि न्यूज मीडिया साफ्रोमनिसिम आंनि हामग्लायनाय बा जांख्रिथायारि गाहाम हामग्लायनायखौ जासिबाय। दिनै जोबोद दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय आरो एनडिबि एक्स एनडिबि फोरनि थाखाय गोबांथार दुखुनि सान। दिनै बे महनपुर गेलेग्रा फोथाराव 34 इयार्स जि मुंख्लं सान खुंदों, बेवहाय जोबोरैनो गोजोननाय मोनदों बे मुंख्लं सानावहा नुजाथिफैनो हानानै। आं बेखौल'सो बुंगोन जे दिनै जि समाव बर'नि अलखद समावहा बर' हारिनि जौगाथायनि, बर' हारिखौ गेरेमसा महर होनायनि, बर' हारिखौ गोगोम दाथाय होनायनि थाखाय जायफोर बिर जोहोलावजोफोरा गावनि आगोमा जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय। जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बेवहाय बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायनि दारैनो जों थांनानै दं, जों बेखौ बुंनो हायो। जि समाव बर' हारिया नाख्रेबजादोंमोन, नासयजादोंमोन, बै समाव जुदि एनडिबिआ हाथियार लानानै जुदि नाङामोनब्ला, जुजियामोनब्ला, जों गोबांथार अलखदनि गेजेरजों जों थांनानै थानो गोनां जाहैगौमोन। बेखाय जायफोर बिथांमोना बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय, आं बिथांमोनखौ सेलुट होयो। आरो जाय बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ हारिनि थाखाय बावसोमनो थाखाय बिथोन होबाय, बिथांमोन बिमा बिफा साफ्रोमनिसिम आं NLAB आफादनिफ्राय जानानै बिथां बिमा बिफाखौ हामबाय आरो हामबाय होनदों। मानोथो बिथांमोना गावनि बिसाखौ बेबायदि बावसोम होनो हाबाय। बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। आरो आं बेखौनो बुंगोन जे दिनै जिबायदि महनपुर गेलेग्रा फोथारावहाय मुंख्लंफोरखौ मान बावनो गोनां जादों, जों जिहेतु एनडिबिआ गैलिया, एनडिबिआ डिजल्भ जाबाय, बे हिसाबै जों हारिनो मोनसे सुबिदाखौ सरकारा होनांगौ। जिहेतु एनडिबिहा गोबां मुंख्लंफोर दङ, बे मुंख्लंफोरखौ मान सन्मान होनो थाखाय जोंनो मोनसे मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय जायगा होनांगौ सरकारा। जिहेतु एनडिबिनि नांनाय आरो जुजिनाया ओरैनो नङामोन। जि सान्थि सुक्तिखौ लाना सुक्ति खालामखांनायनि उनाव, सरकारजों गोरोबथा जाखांनायनि उनाव दिनै जिबायदि थासारियाव जोंनि मुंख्लंफोरखौ जों सिबिनो गोनां जादों, जाहाथे बैफोरनिफ्राय जोङो मोजां थासारि लानानै बिथांमोनखौ सिबिनो हायो, बिथांमोनखौ जों मान बावनो हायो। बेबायदि सुबिदा जोंनो सरकारा लागै खालामना होनांगौ। जिफोरा दिनै सरकाराव दङ, बिथांमोना एनडिबिनि नांनायखौ ओरैनो सानालासिनो, एनडिबिनि मुंख्लं जानायफोरखौ ओरैनो सानालासिनो मोजां डिसिसन लानानै मोजां मोनसे खाम्फा गायसनना होनायखौ आं आंनिफ्राय खावलायदों। आरो बेजों लोगोसेनो दिनै जायफ्रा उदां अख्राङाव दङ एनडिबिनि, बिथांमोनखौ मोजां मोनसे सुबिदाफोरखौ सरकारा होनांगौ। आरो जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दासिमबो जोबजानानै दङ, रन्जन दैमारि सारनिफ्राय लानानै जेसेबां लिडार्स केडार्स बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ सरकारा थाबैनो उदां अख्राङाव
हगारनांगोन आरो जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव लाबोनांगोन मानोथो दिनै गोरोबथाया सान्थि सुक्तिनि मुं लानानै गोरोबथा जाखो दिनै मानो जोंनि लिडारफोरा एनडिएफबिनि लिडारफोरा दिनै मानो जोबथेसालियाव थाफिननो गोनां जाखो बेखौ जों इनायनो दुखु नांदों इनायनो दुखु बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो दासिमबो उदां जायाखै बेखौ जों हमनानै लादों गतिके रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जोबथेसालियाव दोङो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ आरो उदां खालामनायनि बेबस्थाखौ जुदि बिथांमोना सानज्लायाब्ला जों सरकारखौनो दाय होनो गोनां बाध्य जाहैगोन मानो होनोब्ला दिनै बिटिसि खुंथाय दङ बिटिसि खुंथायाव दिनै बिटिआर एकर्ड खालामना फैनाय मानसिफोरा बिटिआर एकर्ड खालामनानै सुक्ति खालामना सागान होना फैनाय मानसिफ्रानो दिनै सरकाराव दङ बिथांमोना जुदि जोबथेसालियाव थानाय जायफोर लिडार्स केडार्स बिथांमोननि खोथाखौ सिन्ता खालामनायाव बुंनायाव जुदि एलहुवा खालामोब्ला बे जों बर'नि थाखाय दुखुनांथावसिन जेबो गैया मानो होनब्ला जोंहा जोंनि आयेनारि बेबस्था दाग्रा मोनसे एसेम्बलि खुंनो हानाय मोनसे बेबस्था दङ दिनै जुदि बिथांमोना आयेनासो मिन्थिगौ होननानै बुंबाय थायोब्ला जानाय नङा आयेनखौ माबोरै नारसिननांगोन आयेनखौ नारसिननानै बिथांमोना माबोरै एक्स एनडिएफबिफोरखौ बाहेरायाव लाबोनो हायो बिनि खोथाखौ सिन्ता खालामनांगोन दिनै बिथांमोना जुदि आयेननि खोथाखौ बुङोब्ला दिनै एसेम्बलियाव बिटिसि एसेम्बलियाव रिजलिउसन पास खालामनानै बा बेखौ बिथांमोनखौ जेल सिंनिफ्राय बख'नानै लाबोनांगौ बे थांखिखौ एसेम्बलियाव पास खालामनानै जुदि स्टेट गभर्नमेन्टनियाव नारसिनोब्ला हयथ' जोंनि जायफोर एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोर दङ बिथांमोना गबोनायनि मोनसे बेबस्था लानो हागोन होननानै आं आसा खालामो जायफ्रा दिनै खुगायावल' बुंबाय थादों बिटिआर एकर्ड जानायनि जिफोर बाखिया जोबथेसालियाव दङ बिथांमोननि खोथाखौ आयेनासो मिथिगौ होननानै जिफोर बुंबाय थादों बेबायदिल' बुंनानैल' बारग'नो सानोब्ला जानाय नङा बाखिया बाहेरायाव थानानै बाखिया सिङावल' थाबाय थायोब्ला जानाय नङा ओंखायनो गोख्रैयैनो जेसेबां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबां जोबथेसालियाव जोबजाना दं बेसोरखौ उदां खालामनायनि बिबाना बिटिसि खुंथाय गोहोआव दिनै जायफोर सरकाराव दङ बिथांमोना बेबस्था लानांगोन आरो बिथांमोननि गनाय गयैया बिथांमोननि सायाव सोनारगोन आं बेखिनिखौ खावलायो आरो लोगोसेनो आं बेखौबो बुङो जे बिटिआरनि सिमा बारायनाय जि खोथाखौ बुंबाय थादों सिमाखौ थाबैनो बारायनांगौ हलंगिसिम जि सिमा बारायनायनि बाथ्रा बुंदों बे सिमाखौ थाबैनो बारायनांगौ आरो बेखौ जों फोलानाय रावजों बुंबाय थायोब्ला जानाय नङा जों फोलाबाय थानानै साबेसेखौ दिनै जों फोलाबाय थानो हानो गावनि गाव पलिटिकेल सार्थखौ लाना पलिटिकेल लुबिखौ लानानै जुदि फोलानाय रावजों जुदि बुंबाय थायोब्ला बिटिआर एकर्डनि जेबो मिनिंबो थाहैनाय नङा आरो बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव 6 मासनि उनावनो बिटिआर जि सुक्ति बे इमप्लिमेन्ट जानांगौनि बाथ्रामोन दिनै बोसोरनै बारलांसै बेबायदि जुदि एलहिया खालामलांबाय थायोबा कमिसनखौ जों जुदि नेबाय थानानै बाथ्रा बुङोब्ला सोरखौबा फोलानाय बायदि बाथ्रा बुंबाय थायोबा बर' रायजो राजाखौ सान्ति खालामनाय गोजोन मुक्ति खालामनायनि जुदि राहा लामा लायाब्ला बे बर' रायजो राजाखौ दुखु होनायनि अनगायै जेबो जानाय नङा बेखायनो आं बुंदों एनएलएफबि हिसाबै बिटिआर एकर्डखौ जुदि नोंथांमोना गोसो गोथारजों जुदि सुक्ति खालामना फैदोंब्ला बिटिआरआ थाबैनो सिमा बारायनाया थाबैनो गोख्रैनो जानांगौ आं बेखौ आंनिफ्राय आं गोख्रों रावजों आं बेखिनिखौनो बुंदों गतिके नोंथांमोन साफ्रोमबो दिनै बे मुंख्लं सानाव नुजाफैनायावहा आं गोजोननाय मोनदों मानो होनब्ला दिनै जोंनि दुखुनि सानाव बेवहाय नोंथांमोना जि सावगारि बेखौ रिकभार सेबखांनो हादों बेखाय आं नोंसोरखौ धन्यबाद होनानै आं बे सुंद' बुंनांगौखौ आं दोनथ'बाय गोजोन्थों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय
खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974 030 738।